Tiniyo je social media no te bises khaye tipramo thani warriors rok no tamni baga hingke chung tini oro STHML lewe chung 46 family te 162 voters chung oro BJP no chung sigangboro BJP CPM khlailai abono borongni je प्रतिश्रुति रिमाने कक रिमाने अब जों तब 5 बছর थांगा तेबो सरकार फाइया आबोनि फाइसिंगबो जोंनि गामि गामि एलाकाओ जोंनि कुनु डेभलप गरै जोंनि सुगिया रंना तिनि ताखुक मासा दङ बो तिनि कायसा नक बायै बिनि नुखुनि बरक देरा बायजाक आमतरो गोबांमा रिक्वेस्ट खायजाक आमोनि फाइसिंबो जुबाजाक मोन कुनु गरै आबोनि बागै जों दिनै जारा जों फाइनाय रक बबाग्राना हामजागै बबाग्रानि खायरुकमाना जों नुगै जों दिनै जत थानसा खायै दिप्रामा थाव जों याग्रम लाफेका बसकांगो बसों जत थानसा खायै न बिनि लगे दंनाय तिनि तिप्रामथा बर होया चिनरो मुसा सुजाक चाफाइदि हिमबो बर रिहोया आनि हामदमनि हयतो आंक्लाइबो तंथो तिप्रामथा मसाका मसानाय तिप्रामथा थुइके थुइनाय अबनि आं आनि जे जतबे शान्ति सम्प्रीति पाउखुक जालाय सोंजांनाय हिये आं मनि खायै तिनियो तिप्रामथा सामिल होयो जतनो हामबाय